खुलुमबाय, स्टुडिअआव आं आमिना स्वर्गियारि। कार्बि आलं जिल्लानि लांहिनाव जानाय दुलाराय बर' फरायसा आफादनि 54थि थान्दै जखन्थाइनि दिनै जोबथा सान। कार्बि आलं जिल्लानि लांहिनाव जानाय दुलाराय बर' फरायसा आफादनि 54थि थान्दै जखन्थाइखौ मार्च दाननि 3, 4, 5 सानथामनि हाबाफारि लानानै खुंनाय जादों। दिनै बेनिनो जोबथा सान। बे जोबथा सानाव आलासि महरै नुजाथिफैदों आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारि, आसामनि एमएलए लरेन्स इस्लारि, आसामनि मिनिस्टार उरखावगोरा ब्रह्म, बिटिआरनि इएम रनजित बसुमतारी बिथांमोना। दानिया फै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ खौरांगिरिनि सिगाङाव मा फोरमायदों खोनासंनि। जारिमिनारि लांहिन जि थान्दै जखन्थाइ, बिनि सानथामनि हाबाफारि, दिनै जोबथा हाबाफारि, दिनै गेवलां मेल आरो जोंनि गिबि सान, नैथि सान गासैबो हाबाफारिफ्रा फारि फारियै सम मथे खोब मोजाङै जाफुंसारदों आरो गासै जोंनि थान्दै बिथांमोना, कार्बि आंलंआव रायजो जानाय गासै रायजो राजाफ्रा जोंखौ जथेस्थ' मदद होदों। गेवलां मेल दङ। दसे समनि उनाव जोंनि आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा सफैगोन। जोंनि गाहाय आलासि के हेन्डिक इउनिभार्सिटिनि बारग' माने भिसि माने डक्टर हितेश डेका सार बिथाङा सफैबाय। बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि तरेन बर', आदित्य खाख्लारि बर' दुलाराय आसाम ट्राइबेल संघनि गाहाय नेहाथारि, लोगोसेनो जोंनि आसाम बिधान सभानि जोंनि स्पिकार बिस्वजित दैमारि, आसामनि केबिनेट मन्त्रि इउजि ब्रह्म आरो गोबां माखासे जोंनि जायफोर सरकार, बेसरकार आरो गुबुन गुबुन माहारियारि आफाद, बे आफादफोरनि दैदेनगिरिफ्रा सफैबाय। जोङो बेखौ जागायनो आखायाव लाबाय। सानथामनि हाबाफारियाव दुलाराय बर' फरायसा आफादा डेलिगेट मेलनि गेजेरजों बर' हारिनि आथिखालनि गासै बिथिंखौ पुर्नांग पर्यायाव जोङो बेखौ प्रस एन्ड कन्स डिसकास खालामदों। गासैबो डेलिगेटफ्रा बाहागो लादों आरो माखासे रिजलिउसन जों ड्र खालामबाय। दा बिटिआर गोरोबथानि जे दफा, बेखौ रोखायै आबुङै सम मथे भारत सरकारखौ मावफुंनो थाखाय दिनै जोङो दाबि होनायनि जोङो मोनसे रिजलिउसन लादों। आरो बेयाव जों मोनथाम पलिटिकेल जि मोनसे एजेन्डा बे एकर्डनि, गिबियानो जाबाय बे एकर्डनि दफा बायदियै बाउन्डारि बारायनाय, गामि सोसननाय, एरिया एक्सटेनसननि बाथ्रा दङ। बेखौ 31 मार्च 2022 बे जिहेथु कमिसननि मोनसे डेडलाइन दङ, बिनि सिगां रिकमेन्डेसन होनांगौ। बे बाथ्राखौ दिनै जोङो दाबि दैखांनानै कमिसननिसिम जोङो लेटार हरगोन। बेनि अनगायैबो जोंनि जि बर' कसारि काउन्सिलाव दिनै इन्टारिम काउन्सिल दङ, बिसायख'थि खालामनांगौ, समस्ति दानांगौ, गामि नटिफिकेसन होनांगौ आरो बिनि गेजेरजों बर' रायजो राजानि हा हु आरो जौगानायखौ रोखा खालामनांगौ। बेनि थाखाय जोङो आसाम सरकारखौ दाबि दैखांदों। थामथियाव जाबाय जों जि जायगायाव दिनै बे जथुम्माखौ खुंदों आरो बे जथुम्मा खुंनायनि मोनसे गुबै उद्देश्य आरो जाहोन दङ। बे जाबाय कार्बि आंलंआव रायजो जानाय बर' फिसाफोरनि हाजोआरि ट्राइबेलनि जि मोनथाय, स्टेटास, बे मोनसे पलिटिकेल लेभेलनि इसु जानानै दङ। थांनाय 17 बोसोराव बे मावफुंजायाखिसै आरो भारत सरकारनि न'खर मन्त्रि अमित शाहजों बेखौ सावरायबाय थानाय जादों आरो दिनै आसाम सरकारनि गिबि मन्त्रिजोंबो सावरायदों आरो दिनै मोनसे लामा ओंखारदों। कार्बिफोराबो हायेनाव ट्राइबेल लुबैदों हाजोआरिनि आरो दिनै मोनसे लामा ओंखारदों। कार्बिफोराबो हायेनाव ट्राइबेल लुबैदों हाजोआरिनि बादैबो आरो बर'फ्रा हायेननि ट्राइबेल दंखायो, हाजोनि ट्राइबेल लुबैदों। बे भाइस भार्सा मेकानिजमनि गेजेरजों कार्बि सुक्तियाव फैनाय, बर' सुक्तियाव फैनाय, बिनि गेजेरजों सुस्रांनायनि थाखाय आसाम सरकार, भारत सरकारखौ जों दाबि होदों। बे जोंनि मोनसे डिमान्ड थाबाय। एनडिएफबिनि गायसनगिबि आफादगिरि रन्जन दैमारि आरो गासै जेलाव जि दङ, बिथांमोनखौ गोख्रैनो दिहुननांगौ। जोङो माने कनस्टान्टलि बेखौ आपिल खालामबाय थादों। बेजों लोगोसे केस उइड्रयेल खालामनांगौ, जोंनि रिहेबिलिटेसन आद्रा थानायखौ होफुंनांगौ, जोंनि जायफोर माने मार्टियार शहीद न'खरनो 5 लाख करि अनसुंथाइ होनाय, बिनि हाबाफारिखौ मावनांगौ। दिनै जों बे गासैखौबो माने फ्रेस जोंहा एक्जिस्टिं बे दाबियाव दंखायोब्लाबो जोङो नैबे डेलिगेट हाउसनि गेजेरजों जों आपिल खालामदों। बर' लाइमोनफोरखौ आसाम पुलिस आरो भारतनि पारामिलिटारि फर्सआव रिक्रुइटमेन्ट खालामनांगौ आरो बेखौ दायो सरकारा मोनसे पर्यायाव रोखा खालामनायाव फैबाय आरो बियो जाफुंनायनि लामायाव। दा बेखायनो बेखौबो जोङो दाबि दैखांनानै जों सावरायबाय। गुबुन फारसेथिं हा हुनि जोङो माखासे डिसिसन लादों। बाथ्राया जाहैबाय जे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकखौ जोंनो प्रटेकसन होनांगोन आरो बिनि थाखाय खुनु कारनाव जों कम्प्रमाइस गैया। आरो बिनि अनगायैबो जेराव जेराव एनक्रस जादों, बेखौ इलिगेल एनक्रसमेन्टखौ एभिक्सन खालामनांगौ, बेखौ होखारनायनि थाखाय हाबाफारि लानांगौ। बर' आरो ट्राइबेल जायफोर लेन्डलेस दङ, बिथांमोननो हानि अधिकारखौ होनांगौ। आसामाव बसुन्धरा आसनिनि गेजेरजों माने मियादि पट्टा खालामनाय, लेन्ड जरिब खालामनाय, एक सिना तौजि हाफोरखौ माने नोङो सेटेलमेन्ट होनायनि बाथ्रा दिनै सावरायदों। दा बेखायनो सिक्स सिडुलावनो जा, बिटिआरआवनो जा, आसामावनो जा, जोङो फरेस्ट एरियायाव रायजो जानाय सुनितपुर, बिश्वनाथ आरो गासै आसामाव बर' आरो ट्राइबेल माहारिनि जायफोर हानि अधिकार मोननो गोनां दङ, बेखौ होनांगौ। आरो खुनु कारनाव बर' आरो ट्राइबेलफोरखौ खुनु कारनाव उच्छेद खालामा, एभिकसन खालामा, बिनि थाखाय आसाम सरकारखौ जोङो मोनसे दाबि दैखांहरदों। बेनि अनगायैबो सोलोंथाइनि जोंहा गुनगोनां सोलोंथाइनि हाबाफारि, बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखि, बे हाबाफारिफ्रा कन्टिनिउ जागोन। आरो गुनगोनां सोलोंथाइनि हाबाफारि मावनायजों लोगोसे बिटिआर सुक्तिनि 6.3, provincialisation of Bodo medium आरो इनस्टिटिउसन, बे स्कुलफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनायनि थाखाय जोङो दिनै आसाम सरकारखौ दाबि दैखांदों। 26था कलेजनि बेखौ भेरिफिकेसननि अर्डारा डाइरेक्टर लेभेलाव ओंखारबाय। मिसिं अट'नमास काउन्सिल, कार्बि काउन्सिलनि सिङाव थानाय कलेजफोरनि बे बेखौ खालामनांगौ होननानै जों दाबि दैखांगोन। बिनि अनगायैबो जोंहा गोबां माने टेट कुवालिफाइडफ्रा दिनै एपइन्टमेन्ट मोनाखै। बिटिआरआव आरो आसामाव गोबां पस्ट भेकेन्ट जाना दं, बिथांमोनखौ एपइन्टमेन्ट होनांगौ। बर' मिडियामनि स्पेसियेल टेट बिटिसिआव खुंनांगौ आरो आसामाव खुंनांगौ, बेखौ जोङो दाबि दैखांदों। जायफोर ड्रप पस्ट जानाय, जायफोर प्रभिन्सियेलाइजनि बाहेरायाव दङ, क्लास 10खौ क्लास 12सिम उइथ पस्ट क्रियेसन, माने not only आपग्रेडेसन, पस्ट क्रियेसननि गेजेरजों आपग्रेड खालामनांगौ आरो फैगोन सेसननिफ्राय बे स्टार्ट जानांगौ। बे गासै बिथिंखौ लानानै जेराव लेस नाम्बार अफ स्टुडेन्ट आरो जेराव लेस नाम्बार अफ टिचार दङ, बे फरायसालिफोरखौ फोथांफिननायनि थाखाय जोङो बेयाव थांखि आजावदों। आरो माखासे गोबां जोंहा आफादारि बिथांखि दङ। इउक्रेनाव जानाय जि जोंनि दावहा, बेयाव बर' सुबुङा दिनै थाबथानानै दङ। आसामनि, भारतनि गोबां मेडिकेलनि फरायसाफ्रा दङ, बिथांमोनखौ लाबो।